देग्लायनि एबसु कनफारेन्सआ दतमायावनो जागोन। बेनि थाखाय लाहार फाहार खालामनाया जागायजेनबाय। आङो बै एबसु अफिसावहाय दंफां दाननाय नुहुरदों, बेनि थाखायनो बुंदों। आंनि दखाननिफ्राय थिक आंनि बिदानि दखाननिफ्राय थिक बे एबसु अफिसनि लामा नालाय, ओरै अपोजिटथिंजाय उल्था फारसे अफिसखौबो थिक नुहुरो आरो। बिफां दाननाय नुहुरजेनबाय। लासैनो खामानि मावनाया स्टार्ट जाबाय बुंजासै, जागायबाय आरो। नाहरलाय एसे बैयो बिफां दानहांबाय आरो। बिफां दानदों, बेजों थांबानो उपेननि थंबो मोनहैबाय आरो एबसु अफिसाबो बेयावनो आरो, नैबे खाथियावनो। बेयावनो बै बिफांनि दालाइफोरखौ लामायाव दोनदों बिसोरो, बेखौ नुहुरदों आरो आं। देग्लाय दतमायावनो जागोन नालाय, बेनि थाखायनो लाहार फाहार जाहांबाय बायदि नुदों। दोनथ'बाय।